बुस्थुनि दामा खम जाबाय बेवहायनो होंगो दोंगो जायो मानसिफ्रा बेबायदिनो सोरबा सिख्लानि खिबु 10-12 जन 15 जन सेंग्राफ्रा खारफादों माने बे सिख्लानि दामा खम जाबाय मिथिबाय खम जाबाय बाइकजों ब्रुं थांनानै गोसथोनाय हिनजावनि लामायाव टिट दामहैबाय गोसथोनाय हिनजावनि बिमायाबो मा होनो मिथिगौना नै फैबायानो नोंना एक्टरा थांदो बिमायाबो बिदिसो होनो टिट दामबाथाय मिथिखाबाय गोसथोनाया फैबाय फिसाजोनिया नै नोंनिया एक्टरा फैबायानो थांदो लोंखांनानै सिख्लाफ्रा फेबाथाय खानायखौ ओरै सिगांथिं लाबोनानै भिडिअ लानानै मोसायो एव बुरजाय मोसानायाबो ओइ आदा माला लांगोन नों आंखौ एव सिख्ला मानसिया बिदि जायो नामा ससियेल मिडियायाव सोर बिहामजो लांगोन नोंसोरखौ सोर बिहामजो लांगोन मोनथिगोना बे जोंनियाव केन्देला मोना हदाय बेबायदिखौ जमबाय थायो